때문에 그만 칼라요 시키는 야신기 마사야 걸 당연히 야 비지비는 가시 한번 뭐는 글럭 CPM 비지비 후지열 하나 팔아 있잖아 CPM 비지비 후지야 하나 팔아 있잖아 비지비 씨는 가시 한번 뭐는 글라 이번에 서로 서거만에 꼬수고 서거만에 너 가시 한번 뭐는 글라 비지비 CPM 니바타 오바 그라kke 한자kke 디프라사kke Long live. I bet you agree people must have been covered by lamps ago. I bet you agree people must have been covered by lamps ago. If you agree people must have been covered by lamps ago. If you agree people must have been covered by lamps ago. Wagraki. बेलायनो हामबाय दिनै सिनि रामनगर बिसि आमदली गुलागाती कन्स्टिट्युएन्सि सिनि दारा भरत देव बर्मा सिनि आईपीएफ याकरे बीजेपी आईपीएफ जत याकरिनाय 8 फेमिली सुदरगमो 33 भोटार दिनै तिब्रा मथा जइन खाके रामनगर बिसि रामनगर विलेज कमिटी आन्दार बनो आं बेलायखन खाबोखौ लामसगो बोबाग्रानि जे थांसानि लामाव बतिनि फेमेन बागै बनो आं खाखवार फै यात्रिनि हाका दारानो ताइ बनो तिमनो ताइ बसकांगो आं वानसुगो बरक सिनियो दफानि बागै चबा खायनो बुबाराव नगिरनाय अब थांसगो सामखायनाय नै आं आसा खायो ताइ बनो आं दिनै खाबोखौ लामसगो ना हारो बेलायनो हामबाय पहिला आं 2023 नि आगे आं आईपीएफ नि डिभिजन प्रेसिडेन्ट दंमोन এবং और जखन जिसलकता बुधबारसाका बिन लगी जयनिं रेखा बीजेपी नि ताबो गानो पटना दि कत हमनि आंनालिया ठीक आनो कम निनि मंडल प्रेसिडेन्ट आनो नादमनि नादमनि सटिंसास आंनालिया tamke pista ponuk no taw pista ponuk an potongo tamke ang BJP no ang yakan ma karon tongo sini borok onek somoyo buini kathi bai kojago hakeba waji rok bai sing phemrok jago patima khayo boni tolawo abaina ang jati tai hate dopano hamjagai agi je IPF ti nini khlai tongpro आबा हैके फिरिके कप साइमाया ताबुक सिनि राजा महाराजा नो नासिगै आं बीजेपी याकरे ताबुक आं तिब्रा मथाव राजा नो लगिरना बागै माने निजिनि हा दफानि ककनो स्रायके सिनि बरकनो थाना बागै साइमा बुजंना बागै आं तिब्रा मथाव जयन रेखा और सिनि सार आज्ञानी आईपीएफ दंमानि सिनि सार सुबुर देबर्मा सिनि चाइल्ड कैंडिडेट ताई एमएलए बिनि यागमै ताई सिनि अरनगे डिस्ट्रिक्ट कैंडिडेट 19 सारलामनि बरम गोनां बुद्ध देबनो यागमै आं राजानि लगी राजानो फानखि सारनो मोननाय एसे तिब्रासा हिसाबै तिब्रासानि आवाजनो देबो गुजुखे तिसाना बागै आं दिनै orang tiap tahu tangsawo panarongka. Sini Koliram bisi bazaro kaisa bazar relingka, tapi bazar sobangka. और सबान बिसिंग तो जों साइमन का कलिरामावबो जों around 700 voters आवन बिसिंग जों 690 प्लस जों मानि दङ अमो क्लियारनखा कलिरामावबो कलिराम बरक अनेक डिप्राइभिं जाक अनेक दिननि परे डिप्राइभिं जाक बरक आनो माने अनेक खुशी बुबाग्रा माने अनेक खुशी आं बरनो कग्रखा बसकांनि सालो बरानो कप्लाय खायरनायनि बरक समय तांलायखा कप्लाय खाय माने यागुलो 3 मास बरनो आङो जागा परिवर्तन तुमनाय कलिराम बरकनि तांगै अर डिप्राइभिं थंलाय बरं बागै दाबुक बरं नक गानानि ताखुक आं खरकसे बरं ताखुक करे मुरानि कलिरामे करे मुरा तो पारा कायसा न माहाय बग नक गानानि ताखुक बासाखा तिनि बुबाग्रानि दागि मुंबाय तिनि आं बरं परिवर्तन तुबनाय बन बागै सोंतिनो जागा फायजाक ता बेलायनो खा तंथका थांसा मनो थांसा हिसिको थांसानि मिनिं जे बुजिया रं आं सारा मुसो मनो थांसा मन सैबारातै थांसा करे दिस इज द कॉल थांसा ओ थांसा न बुबाग्रा एकमात्र बुबाग्रा साराते केबो मान्या बन बागै जों बुबाग्रानो बेलायखनो हामबाय ताइ खुलुमयाव जतो बुबाग्रा खुलुमयो बुबाग्रा जतो बुबाग्रा
Buarang Kolomka. Belay Hambai.